जों दिनै हिंबो तगलामा खालामनानै मिया 26 तारिख सुरमाबो जे इलेक्शन बाय इलेक्शन घोषणा रिवन परे चिनि विषय के सारसं विद्युत सारसं जे आजागने फिरक नखरु बीजेपी नि थेमरांग दक चिनि एमएलए विषय के सारनो ताय विद्युत सारनो जे लामा कासबै माने एटेक खाइमानि बुथारा नायमानि आबन तै गारि बांसो साइका बीजेपी नि थेमरांग दक आबन तैनो सारा त्रिपुरा नि जे त्रिपुरा सरक त्रिपुरा मथा TWYTF जखन ताबो खादुलाइजाक जे चिनि त्रिपुरानि जे सिसि सानो बोजोबै शान्ति कजां नाया बरक जे एमएलए रंनो एमबिसि रंनो त्रिपुरा मथा जे खाइदोंनो रंनो बरक बुथारना नायमा बागै जों ताबो YTF TWF ताय त्रिपुरा मथा मिलुबै जों ताबो 29 कृष्णपुर एसेम्बली निंगै दिनो जगा फाइमानजो खाइजा दिनै डिस्ट्रिक्ट YTF डिस्ट्रिक्ट पासालाल जमतिया दिनो जगा तंग YTF ब्लक प्रेसिडेंट सपन देब्रमा दिनो जगा तंग TWF तापसि देब्रमा बरंगनाजो दिनो जगा तंग फाइमानजो खाइजा मंगिया नि साबजुनार चेयरमैन ताकु मनोरंजन देब्रमा आमाखौ जों जतन मिलुबै दिनै एसेम्बली नि हते जों जलि लायै खादुलायै जे ओ बीजेपी नि थेमरां दक न देशकफोरा तारातारि मारमनाय नियाखाय त्रिपुरा सरकार जवाब मारिनाय आमाहाय हिनै जों खादुलायै दिनो जगा प्रोटेस्ट रैली खालि ताबुक जे प्रोटेस्ट रैली खायमान जागाव बंना कुनो एक्शन ना जायाखै बुसु जरते जवाब कतब खायनो ताबुक sak जरते एरेस्ट उंजा जे हांकाय बसकां सालतेबो जों गोबां माखा आन्दोलन खायमान बिसिंगो जों राष्ट्र रुखो आन्दोलन खायनाय जों जेबो प्रोटेस्ट पत्र खायनाय एरेस्ट खाया हांकाय त्रिपुरा हावो YTF TWF त्रिपुरा मथानि फान फनुगुरिनाय जों निसिनि मुंसा आनसिनि मुं YTF नि जनरल सेक्रेटारि सेन्ट्रेलनि